मिया हे साना ओंखाय दाबो अबनति नर बबहाय कग्र गोसानाय जे टंक संतनाय लुकरंनो बबहाय कग्र साना मुसंनर जोंथ' दाम साना एसे मान थाइनो जों मान खायनांगौ जों माना मोसौखौ एसे मान थाइना जों माया हेंगे ते काम खायना रिया काम अफ खायनो तनिसिनाय बोसोरं नेमने मान थाइरं बोसोरं टं मानेयाबो मान थाइरं बोसोरं टं माने मान थाइनो तो अब ताव ताम जे काशा काशा ने जागान जाय बाबा फांनो जाय जागाबा जागान को जी मान सिनाय जाबा थामजाक बा 26 थामजाक बे थामनो जाय दिनाय जाबा गाबोन खिन कामान 220 रok थांजागो रांसि माया हंगाय माया सेक्सा दिते मे सेक्सा आबो माया नखता किसासि मानो अलदे पास उसुनि बिसिं उसुसि मानखौ केबनो रिका 30,000 केबनो रिका 50,000 जाला बाबा नक सबाय कां खाबाय क्या नक सबाय खने लांगन नुदों कि साया खने ब्लक कर बेथा ब्लक सलत केला टेम ताबे मा तंजो बो साबते बगिला मजा आमना बर लांगे ओइ थुगा आबो जे ओ अलंगे बो मा खै थुति हाबो गाबन जों त नुगे बखादु खनांगले बाबा कले जों हायनो बेसरा बर बो साबते बगिला मा गे बन बन छदि नि नाहामा से बन छदि किरो हलो बिता माने जे जों खाना बेसनि बर खने जों बर बिरा खान ताखा अन्य जागा खाइ जों खनावो लाबन बखं फांजा 10,000 12,000 दिखा जागा बो सोलाक गाय दिखा जों ला जागा बा संदां खम दिखा बखं संदां खम दिखा ल जों सिया ने जों बो जों थुगा का ता जों बो ते थुजा लिया बाबा खाथिनि जे मा फै थुंनाय सब का जों ओ कानो जों बल खाइने जों याखा जों लामा हाय हेबले हानानै जों जों को लाबो बखं ता फाय दिखा न बो सबाय देबेखा जि खति प्रबक जों पाहि दे हंगा जों ता जों गां फालिया जि खति प्रन देबाय तो जों गाम याकनाय एमने नंनि अ जे दागाराव थामा कागज रखाय तो तंबाय माने कागज तो तंबाय सुनि या अब जतन बेबाग्रो अब जे गभर्नमेन्ट जे बरंनि मानथाय जेरै नाइन सामानाफोरनो कागज रौ जतन फंबाय कनाब्ला फरंगै से ब्लक जमा दे फारि हिजों देखा बक ते सा न गले गले फायै जों ते सा सयत्रा खान लाबो बफां कय बसर इंगा जों सासिं लाबो बफां सब सार इंगा उसु बफां हिजों तो 6,000 इंगा बक जों साइकेल 1 मास 1.5 मास पनकै नंग जों बनसै साहाला नै आष्टमा सय तंग लाबो जों बनसै कुन साया गा जों सांखे थां फाजाखा सा दाबो आष्टमा सय तंखा जों त नंग नासिम जों समिंखा ताम बते इंगा बक साव जों साइमिया मुंति जों ओ ताम सिका म गभर्नमेन्ट इंगा थानि छांगा दरमाया गा थांजाका थांगा बक साव जों सिका अखि बिसा कागज पाथगौ मा न दंग बसां मासा आति हिंते जों ते कय मास दं सा जों त जों ते नासिम दा जों बं पंग जों कबो जों सा थाइमानिया साल बोसोर जरा का सुना एमने नर जदि तिनिबो जदि कोनो जेनि गौया सा जों कासिमा जे तिनि पेमेन्ट पुरा खायासा फन्त जों काम ब्लक खाइदिनाय अब तो खायबो बर काशा ओंखाय नरक तिनि और तामनि बागै बाहायकै गारि रक जे कम्पानी जे एनएच रुट जे सामं खायतमान तामनि बागै नर तिनबो कासुगा बरंनो सिनि न हक सबाय बरक रां फैसा दिनाय हिनाय चनो दियांगै यबन बागै कासुगा तंगन नक रक करें दङ बरक खाय आफ्रो साव दिनानि हिनाय नक रां दिनाय हिसाव के ताफे दियाखै नक चितंना करें दङ तबानि कय मास रक खानानि ना नक बाय माले ओ प्राय 1.5 बोसोर रंग दखना बादा बायना सबाय जागो सबायो बरक सबायो ओ जे एनएच काम खायना सबायो तामबाय फाय सबाय मानाबो जेसीबी रक बाय गाबोन परे बरक ताम हिन साइकेलंखा रेना हिनाय रां मानानो नन रां दिनाय हिसाव गे ताबुखाय नों ब जागा रक तं आं तावखौ किसिजा चेकन तेखाय नक सापा खाय तं